खुलुमबाय नोंथांमोनखौ सानसेयारि रादाबाव बरायनाय थाबाय आसा खालामदों नोंथांमोनाबो मोजाङैनो दं नोंथाङा जुदि निउस खोनासंनो मोजां मोनोब्ला बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला खारन बे चेनेला गोदानसो बेनिखायनो नोंथांमोननि सापर्ट नांगौ थावदो बिदिब्ला दिनैनि सानसेयारि रादाबखौ आं फोसावलांसै दा इलेक्शननि रिजाल्टआ सफैथारनो आरोबाव बारा सान गैलिया 4 मे खालार खालिनो BTC आरो आसामनि जे इलेक्शननि रिजाल्ट बेखौ मोननो थांगासिनो दङ जोंनि BTC आव गासै 15टा MLA नि सिटनि थाखाय DPF UPPL आरो BJP पार्टिया इलेक्शन जागायदों आरो बे इलेक्शनखौ लानानै DPF पार्टिखौ मोजां मोनग्रा चेनेलफोरा DPFआ 11टा नि मादाव 11टाखौनो देरहानो हागोन होननानै बानायनायखौ जों नुनो मोनगासिनो दङ आरो UPPLआ 0 जानो थांगासिनो दङ होननानै DPF पार्टिखौ मोजां मोनग्रा चेनेलफोरा बेबायदि लिस्ट बानायदों आरो लोगोसे UPPL पार्टिखौ मोजां मोनग्रा चेनेलफोराबो UPPLआ 12 सिट देरहानो थांगासिनो दङ आरो DPF पार्टिया 12 सिट देरहानो हानाय नङा होननानै बेबायदि लिस्ट बानायनायखौ जोङो नुनो मोनदों नाथाय बेफोर लिस्ट बानायनाया एक्युरेट नङा BTCनि मोनब्रै जायगायाव BJPआ केन्डिडेट जागायगोन आरो बे मोनब्रै सिटखौ बर'फोरा फेजेननो हागोन ना हाया बेसो मेन पइन्ट UPPL एबा BTech पार्टी बे मोननै पार्टीनि केन्डिडेटआ देरहालाङोब्लाबो जेबो नङा नाथाय BJP पार्टीनि केन्डिडेटआ देरहालाङोब्ला बेयो इयुनाव समस्या लाबोगोन मोनब्रै जायगायाव BJP पार्टीफ्रा केन्डिडेट जागायदों आरो बे मोनब्रै सिटखौ बर'फोरा फेजेननो हागोन ना हाया बेसो मेन जानानै फैदों BTCनिफ्राय बे मोनब्रैबो सिटखौ BJP पार्टिया देरहालांनो हायोब्ला BTCआव BJPनि पावारा आरोबाव बारायसिनगोन मानोना BTCनि इलेक्शनाव जेराव BJPआ MCLA देरहानो हादोंमोन बेफोर जायगायाव BPF पार्टिया सासेबो चेयारमेन मोननो हायाखै एबा TCLCC चेयारमेन मोननो हायाखै BTCनि बिसायख'थियाव एबा BTCनि इलेक्शनाव जेराव BJPआ देरहादों बेफोर जायगाफोरखौ हाग्रामा महिलारि बिथाङा हगारनानै होनो गोनां जानायखौ जोङो नुनो मोनदों आरो बेबायदिनो BTCनि मोनब्रै समस्तियाव MLAआ देरहालांनो हायोब्ला बे मोनब्रै समस्तिखौ हाग्रामा महिलारि बिथाङा हगारना होनो गोनां जागोन मैया बर'फोरनि मोननै आफादा बड'लेण्ड स्टेट आरो लोगोसे फरेस्ट हाखौ लानानै बाथ्रा बुंनायखौ जोङो नुनो मोनदों बे मोननै आफादफोरनि मुङा जाबाय मोनसेया जाबाय इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसाम आरो गुबुन मोनसेया जाबाय अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेशन बे मोननै आफादा खौसे जानानै बर'फोरनि समस्याखौ लानानै दाबि खालामनायखौ जोङो नुनो मोनदों बिथांमोना मोनसे बाथ्राखौ बुंदोंदि झारखन्ड स्टेटनिफ्राय आसामाव थाफैनाय सावथालफोरा गावसोरखौनो आसामनि आदिबासि बुंना लायो नाथाय आसामाव थाफैनाय सावथालफोरा आसामनि एबा नर्थ इस्टनि आदिबासि नङा होननानै बिथांमोना बुंदों बर'फोरासो आसामनि आदिबासि होननानै ट्राइबेल अर्गेनाइजेशननि लिडारा बुंदों आरो लोगोसे जुदि BTCआव थाफैनाय सावथालफोरा फरेस्ट राइट्स डुवेलार एक्ट 2006 नि बायदिब्ला सावथालफोरा सासेबो फरेस्ट हायाव थानो मोना एबा मोनथाय गैया होननानै बिथांमोना बुंदों आरो लोगोसे बिथांमोना आसाम सरकारनि जे थांखि बेखौ मोजां मोनदों आसाम सरकारा फरेस्ट हायाव न' लुनानै थानाय सावथालफोरखौ एबा गुबुन हारिनि मानसिफोरखौ होखारनो एबा इभिक्सन खालामनो थांखि लानायखौ ट्राइबेल अर्गेनाइजेशन आरो एक्स भलन्टियार फर्सफोरा मोजां मोनदों आरो लोगोसे बिथांमोना बुंनाय बायदिब्ला रुनिकाटा फरेस्ट रेन्ज अफिसाव जानाय जे जाथाय बे जाथायनि गुबै जाहोना सरकारनिनो होननानै बिथांमोना बुंदों मानोना सरकारानो आयेनखौ मोजाङै मानियाखै होननानै बिथांमोना बुंदों आरो लोगोसे फरेस्ट राइट्स डुवेलार एक्टनि बायदिब्ला सावथालफोरा फरेस्ट हायाव थानो जेबो राइट्स गैया होननानै बिथांमोना बुंदों मानोना बिथांमोना एबा सावथालफोरा सिगां फरेस्ट हायाव थानानै 75 बोसोर रायजो जानायनि फोरमान होनो नांग्रोगोन आरो बिथांमोननि रायजो जानाया 2005 मायथाइनि 13 डिसेम्बर खालारहालागै 75 बोसोर जानो नांगोन अब्लासो बिथांमोना फरेस्टआव थानो मोनथायखौ मोनगोन जुदि 75 बोसोर रायजो जानायनि फोरमान होनो हायाब्ला गुबुन कास्टनि मानसिफोरा फरेस्टआव थानो मोनथाय गैया होननानै बिथांमोना बुंदों नाथाय STफोरा 2005 मायथाइनि 13 डिसेम्बरनि सिगांनो फरेस्टआव थादोंब्लाबो बिथांमोनखौ फरेस्ट डुवेलिं शेड्युल ट्राइब FDST नि बादियै STफोरा मोनथाय दङ माने STफोरा फरेस्टआव थानो मोनथाय दङ नाथाय सावथालफोरा ST नङा बिसोरो आदार ट्रेडिशनेल फरेस्ट डुवेलारसो OTFTसो बे हिसाबै बिथांमोना एबा सावथालफोरा 75 बोसोर एबा 1930 मायथाइनिफ्रायनो रायजो जानाय जानो नांगोन एबा फोरमान होनो नांगोन अब्लासो बिथांमोना फरेस्टआव थानो मोनगोन आरो जुदि बिथांमोना ST मोनो अब्ला बिथांमोना फरेस्टआव थानो मोनथायखौ मोनगोन सावथालफोरा
FDST Actनि बायदिब्ला ST मोननायनि उनाव बिथांमोना FDST Actनि बायदियै बिथांमोना फरायसायाव थानो थाखाय मोनथायखौ मोनगोन। बेनिखायनो बिथांमोना ST खौ मोननो थाखाय बिथांमोना नाजागासिनो दङ। जुदि ST खौ मोनो अब्ला बिथांमोनखौ सरकारा फरायसानिफ्राय होखारनो हानाय नङा आरो बेखौ हाग्रामा महिलारि बिथाङा सावथालफोरा मोननांगौ होननानै BTCनिफ्राय एप्रुभेल हरनायखौ जोङो नुनो मोनदों आरो लोगोसे बे मोननै आफादा सेपारेट बड'लेण्ड स्टेट मोननो थाखायबो स्टेप लागासिनो दङ होननानै बिथांमोना बुंनानै लादों आरो बिथांमोननि बायदिब्ला 2030 मायथाइनि गेजेरावनो बड'लेण्ड सेपारेट स्टेटआ जानो नांगौ होननानै बिथांमोना दाबिदों आरो लोगोसे बिथांमोना बुंनाय बायदिब्ला 2020 मायथाइनि BTR एकर्डनि थाखायनो बर'फोरनि सेपारेट स्टेट बड'लेण्ड दाबिनाया ब्लेक लिस्टआव हाबना थाबाय होननानै बिथांमोना बुंदों। मानोना BTR एकर्डआव फाइनेल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सल्युशन होननानै लिरनाय दङ आरो बे फाइनेल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सल्युशन होननानै लिरनायखायनो दिनै बर'फोरनि सेपारेट बड'लेण्ड स्टेट दाबि खालामनाया ब्लेक लिस्टआव गोग्लैना थानो गोनां जाबाय होननानै बिथांमोना बुंदों आरो बे लिरनाय बायदिब्ला सेपारेट बड'लेण्ड स्टेटखौ बर'फोरनो नांलिया बेयावनो सेपारेट बड'लेण्ड स्टेट दाबिनाया जोब्बाय होननानै बुंनाय जादों होननानै ट्राइबेल अर्गेनाइजेशननि लिडारा मैया बुंदों आरो बे लिरनायखौनो केन्सेल खालामफिननो थाखाय दिल्लीयाव थानाय गासिबो लिडारफोरनो बिथांमोना मेम'रेन्डाम हरबाय होननानै बिथांमोना मैया बुंदों। मानोना बर'फोरा दिनैसिमबो गोजोननाय गैया आरो बर'फोरनो सेपारेट बड'लेण्ड स्टेटखौ नांथारगौ होननानै बिथांमोना लिरनानै हरदों। बिथांमोना बुंनाय बायदिब्ला भारत सरकारा 2030 मायथाइनि गेजेराव इन्डियानि गुबुन गुबुन स्टेटफोराव आरोबाव फिसा फिसा स्टेट बानायनायनि प्लेनिं दङ होननानै बिथांमोना बुंदों आरो बर'फोरनि डिमान्डखौ इन्डियानि सरकारनि लिस्टआव सोनो हाबाय होननानैबो इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसामनि लिडारा मैया बुंदों आरो लोगोसे बिथाङा बुंदों दि जायफोर गुबुन हारिनि मानसिफ्रा BTCआव 1951 मायथाइनि सिगांनिफ्राय दङ बिथांमोनखौ थानो होनाय जागोन एबा कनसिडार होनाय जागोन होननानै बिथांमोना बुंदों। नाथाय जायफोरा 1951 मायथाइनि उननिफ्राय BTCआव थाफैदों गुबुन हारिनि मानसिफ्रा जुदि BTCआव थाफैदोंब्ला बिथांमोन बयखौबो आसाम सरकारा थाबैनो होखारनो नांगौ एबा इभेक्सन खालामनो नांगौ होननानै बिथांमोना डिमान्ड खालामदों। बर'फोरा थारैनो BTC एबा BTR एकर्डखौ लानानै गोजोननाय दंमारोना गैया नोंथांमोना कमेन्ट खालामदो आरो लोगोसे थारैनो इन्डिया सरकारा 2030 मायथाइनि गेजेरावनो गुबुन गुबुन स्टेटफोराव आरोबाव फिसा फिसा स्टेट बानायनो थांखि लामारदों ना लामाराखै बेखौबो नोंथांमोना कमेन्ट खालाम आरो जुदि लामारदोंब्ला बर'फोरा दाबिनाय सेपारेट बड'लेण्ड स्टेटआ BTR एकर्डनि थाखायनो थालांनो हागौ नामा बेखौ कमेन्ट खालामदो। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो बेजों लोगोसे नोंथाङा लाइक शेयार खालामना होब्लानो जाबाय। गोजोन्थों।